तो ना हम भाई वानासापारा राजदनपारा मिले 79 81 फैमिली नि 166 वोटर बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी आकर त्रिपुरा मथानी बैनर हापाइका कोइलांग सिंह विलेज कमिटी अंदर चिनी मेन धर्म ग्रेटर त्रिपुरा लैंड चिनी बुबाग्रानी छामन साजावे बसकाओ ग्रेटर त्रिपुरा लैंड मूवमेंट स्ट्रॉन्ग खाने बागे चिनी त्रिपुरा मथानो साजावे जे फाइनल जों जतना खाबाय खबाय लामसो बसकाओ जे तंगनाय ओ आमचायो ताबक जे बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी खाय तंगनाय कय परिवार जों बनबो कयजाव जतना फाय बसकाओ जॉइन खायफैनानै जोंबो बाक्सा फाय सामों खायफैनानै जों जत मिलियै ताखौ बुखौ चिनि आमचायो चिनि बरौनि हामक्रायनि बायनो जों सामों तांलायनाय बसकाओ जों ग्रेटर त्रिपुरा लैंड मूवमेंटआव आरो जों स्ट्रॉन्ग खायनाय जतना हामबाय।